रायजो राजाफोर गुड निउस खोनाबाय नै मोदै 2 ओंखारनो थांगासिनो दंनो आदाखौनो लोगो मोनफिनगोन मोदै 2आवबो माने हिरो हिसाबै ओइ आदा एक्टरखौ लोगो मोनबावबा नोंथांमोना बहुद सोंहरदों दि बहाय दंमोन दिनैसो नुबाय बायदिसिना सोंहरदों नै लोगो मोनबावबाय एसे बुंहरदो आदा नों बहाय दं गसाइगाव आंनिया औ दा बाव माखासे खामानि लादों नालाय बेनि थाखायनो जोंबो बै खामानिखौ नायस्रांनो फैबाय जोङो जायगाखौ नुनानै मोजां मोनदों खेथिबो खालामो बहुत ओमफ्राय सावथुन मुलुगाव फैफिननो थिनदों सावथुन मा बुङो दायो समाबो बहुत आंखाल आंहा औ समफ्रा मिलायोब्ला इसोरनि अननायाव फैफिनगोन र' बहुत मोजां मोनोनो माखासे मानसिफ्रा औ थेंक इउसै आंनिफ्रायबो गोजोननाय हरबाय औ आरो खौबो बेबायदि सापर्ट होबाय थानो थाखाय खावलायहरनाय थाबाय आंनिफ्राय ओमफ्राय मोदै 2 बानायफिननो थिनदों मा मोदैखौ बहुत गाबलायदोंनो सोरबा सोरबा नायनानै डिरेक्टर आरो माखासे स्ट'रि लिरनायफ्रा आरो लिरबावनो नागिरदों मोदै 2खौहाय दा फैगोन टाइमाव मा होनहरो ओरैनोथ' दा प्रिपेयार जादों जानाया लिरनायफ्रा एसे आवगायगासिनो दं बेबायदि खावलायहरदों आरो बिसोरबो नोंथाङा थाफिननांगौ होननानै रायजो राजाफोर गुड निउस खोनाबाय नै मोदै 2 ओंखारनो थांगासिनो दंनो आदाखौनो लोगो मोनफिनगोन मोदै 2आवबो माने हिरो हिसाबै अब्ला जों थांफिनसै ने आदा थाबायदो